दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गासै जेंना जेंसिखौ लानानै जों सल्जार खालामबोदों आरो हाबा मावलांनायनि थाखाय जों जेब्लाबो समायखिरा लाबोदों आरो बे खौनो बिथा खालामनानै गलाघाट ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि जिखिनि जेंना जेंसि दङ बेयाव दाबो फरेस्टनि हा हुनि जि अधिकार मोननांगौ बा लेन्ड पाट्टा बे जोबाखै माखासे ओनसोलाव प्राय जाबाय माखासे ओनसोलाव दाबो दङ आरो आसाम नागालेण्ड बर्डार जिहेतु ओनसोल दङ बेयाव बर्डार इस्यु दङ ल' एन्ड अर्डार सिटुएसन माखासे थासारियाव बेयाव हिंसा हिंसि थासारि बा हा सेनो नागिरनाय बा बेयाव एनक्रोच खालामनो नागिरनाय गोबां थासारि जोङो मोगा मोगि जानो गोनां जाबोदों आरो जेला बेबायदि थासारि जाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव गसंथाबोदों आरो गसंथानानै बे ओनसोलनि माहारिनि बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि प्रटेक्शन सेफगार्डनि थाखाय खामानि मावदों आरो जों जिखिनि सहायनांगौ बे सहायनांगौ थासारिखौबो जोङो सल्जार खालामदों दा बेखायनो कुनु कारनाव 1 बिघा बा 1 इंसि हा जोङो सिगाङावबो बुंदों दिनैबो स्पष्ट बुंगोन नागा आरो बर'फोरनि गेजेराव भुल बुजाबुजि गैया गुबुनारिफोरनि गेजेरावबो जोंहा भुल बुजाबुजि गैया जिबायदि आसाम मेघालय बर्डार डिसपुटआ जोबनायनि लामायाव बे मोनसे प्रसेसआव दङ आसाम मेघालय बर्डार इस्युआबो मोनसे प्रसेसआव दङ आरो जों आसाम अरुणाचलनि बाथ्रायावबो बुंदों कुनु कारनाव बर' ओनसोलनि हा ट्राइबेल बेलेन्ड ब्लक हाया अरुणाचलाव थांनो मोना आसाम नागालेण्डनि बेलायावबो जों स्पष्टबादि फरेस्टआव थानाय बेलेन्ड ब्लकआव थानाय खासलेण्ड ग्रेजिं लेण्ड जि लेण्डआवनो थाया मानो बर'नि 1 बिघा हा जाहाथे नागालेण्डआव दैथायहरा बर' गामि बर' न'खर जाहाथे दैथायहरा बेनि थाखाय जों स्ट्रंलि जों स्टेन्ड होगोन बे सुप्रिम कर्टआवनो जा बा माने आसाम सरकार भारत सरकारनि मजियावनो जाया मानो दा बेखायनो बे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंबाय गुबुन फारसेथिङै बे ओनसोलाव थानाय जोंनि स्कुलनि अबस्थाया मोजां नङा गोबां भेन्सार स्कुलाव सिंगल टिचार जिर' टिचार टेट एपइन्टमेन्ट होनांगौ बेयाव टेट क्वालिफाइड जोंहा टिचारनि एभेलेबिलिटिया खम फारसेथिं सरकारा एपइन्टमेन्ट होगोन होनना बुंदों खिन्थु जोंनो होआखै भेन्सार स्कुला 6.3 बायदि प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बे खामानिया दाबो आराम्भ जाबाय खिन्थु माने फुरायै मावफुंजायाखै बा बियो फाइनेलि माने साक्सेस जायाखै दा बेखायनो बिनि थाखायबो जों सरकारखौ दाख्लैबो दिल्लीनि टकआव बुंनानै फैदों फारसेथिं जोङो बर' मिडियामाव क्वालिटि लाबोनांगोन आरो बर' फरायसाफोरा जि मिडियामाव फराया मानो क्वालिटि सोलोंथाइ लानांगोन जों बे ओनसोलाव थानानै मोजोमसेल' बर' फिसाफोरा जोङो सुबुं सम्पद सुबुं धोन दानो गावनि केरियार दानो थाखाय जोङो खोब मोगा मोगि जानाङो आरो जों जुजिनानै थांना थानांगोन नङाब्ला जोङो बेयाव मिरु जिरु जागोन आरो बेखायनो एकमात्र क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों गावनि बिमानि रावजों जों क्वालिटि इडुकेसन लानो हायो बेनि गेजेरजों जों गावखौ एस्टाब्लिश खालामनांगोन बेनिखौनो खावलायबाय।